खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलपेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ थांनाय 2 डिसेम्बराव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्डनि हेंथायाव होनाय प्रेस बिबुंसारखौ एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा दुखु फोरमायदों। 7 जानुवारिनिफ्राय जानो गोनां एबसुनि 51थि बोसोरसालिया जथुमानि खामानिया प्राय जोब्बाय होनना फोरमायदों रायदाव आफादनि आफादगिरि मुस्रि सिनाकान्त बसुमतारी बिथाङा। थांनाय 2 डिसेम्बराव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया होनाय प्रेस बिबुंसारखौ मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायदों। क'क्राझार सामारपुर गामियाव सिनाय मोनै मासे नाखौ लानानै दावराव। नोंथाङा नायगासिनो दङ बाक्सा गेलपेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 2 डिसेम्बराव मिरुनि नखर मन्त्रि राजनाथ सिंहआ होनाय प्रेस बिबुंसारनि उनाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्ड जायैनि सायाव होनाय प्रेस बिबुंसारखौ एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा दुखु फोरमायदों। मैयानि जि जाथाय बेखौ लानानै आङो सानदों जे दुलाराय बर' रायजो राजाफ्रा रावबो गोजोननाय मोनाखै। बिथाङा बे जाथायखौ 2019 मायथाइ जागायजेननायनि बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन जाथाय होनना बिमुं होदों। दिल्लीयाव हाग्रामा महिलारि बिथाङा मैया जा स्टेटमेन्टखौ होबाय 2019 मायथाइनि जागायजेननायाव बेयो बयनिख्रुइ दुखुनांथावसिन मोनसे रादाब होननानै जोङो हमनानै लानो हायो। महिलारि बिथाङा बड'लेण्ड दाबिनायखौ ओंथि गैयै होनना गुबुन हारिनि सिगाङाव फोरमायनो नाजानायखौ प्रमद बर' बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। नाथाय बड'लेण्ड दाबि जि दाबिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोमावसारदोंमोन, प्रेमसिं ब्रह्म बायदि गेदेमाया सोमावसारदोंमोन, शीला गांमोन बायदि गेदेमा बिथांमोना सोमावसारदोंमोन। बेबायदि मोनसे सोमावसारनायखौ दिनै बिथाङा गुबुन हारिफोरनि सिगाङाव जेरैबायदि मोनसे मिनिंलेस बायदियै फोरमायनानै होबाय, बेनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो थानाय नङा। बिटिसि ओनसोलाव खायसे बिथा दाथायारि एबा इनफ्रास्ट्राक्चार जौगाखां नङिनि थाखाय बड'लेण्ड जानायनि सोरखारनियाव पलिसि गैया होनना महिलारि बिथाङा बुंनाय बाथ्रानि हेंथायै प्रमद बर' बिथाङा मोनसे समनि लुसाइ हिल्सनिफ्राय सोरजिजानाय मिजोराम रायजोनि बिदिन्थिखौ लानानै फिननाय होयो। प्रमद बर' बिथाङा बुङो मिजोराम रायजो जानायनि सिगां मिजोरामनि बिथा दाथायारिया जेबो जौगाखां नङामोन। बेवहाय इनफ्रास्ट्राक्चार गैया। आं बिथांनियाव सोंनो नागिरो जे मिजोरामा जेला मोनसे डिस्ट्रिक्ट लुसाइ हिल्स डिस्ट्रिक्टखौ लानानै रायजो दादोंमोन, बै समाव मिजोरामाव मा इनफ्रास्ट्राक्चार दङमोन? बड'लेण्ड खुंनो मानसि गैया होननाय महिलारि बिथाङा बुंनाय बाथ्रानि हेंथायै प्रमद बर' बिथाङा फिननाय होदों। बिथां प्रमद बर'आ बुंदों बड'लेण्ड मोननि सायावनो बर'नि गेजेराव इलेक्शन चिफ कमिशनार ओंखारलांबाय, गवर्नर ओंखारलांबाय, बर'नि गेजेराव साफा सानै आइपिएस ओंखारबाय आरो बावैसो एसिएसफोर ओंखारबाय होननानै बिथां बर'आ बुंथिदों। बड'लेण्डखौ खुंनो थाखाय मानसि गैया होनदों। बड'लेण्ड मोनासावनो दिनै बर'फोरनिया चिफ इलेक्शन कमिशनार जालांबाय, इन्डियानि गवर्नर जालांबाय। जोंनिया दिनै साफा सानै आइपिएस ओंखारगासिनो दङ, साफा सानैया दिनै इउपिएससि होगासिनो दङ। नाथाय बेवहाय बिथांमोना जेरैबायदि मदद होनांगौ बे मददखौ बिथांमोना होआखै। बड'लेण्ड दाबिनाया गोख्रों जाफुबाय थानाय समावनो महिलारि बिथाङा बेबायदि आलादा रायजो बिनायनि हेंथायै बिबुंथि होनाया बिग्रायारि बर' फिसाफोरखौ दिंग्राय होनायनि अनगा जेबो नङा होनना प्रमद बर' बिथाङा बुंबावदों। बिथां बर'आ महिलारि बिथांखौ सोंखारिदों। मोनसे समनि बड'लेण्ड दाबिग्रा बिग्रायारि हानजा बिएलटिनि गाहाय महिलारि बिथाङा बड'लेण्ड मोनागौमानि सोमावसारबाय थागोन होनना समायखिरा लानाया दिनै बड'लेण्ड नाङा होननाय बुंनाया इन्नायनो दुखुनांथाव। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। 7 जानुवारिनिफ्राय जानो गोनां एबसुनि 51थि बोसोरसालिया जथुमानि खामानिया प्राय जोब्बाय होनना फोरमायदों रायदाव आफादनि आफादगिरि मुस्रि सिनाकान्त बसुमतारी बिथाङा। बाक्सा कुमारिकाटानि गोजोन फोथाराव 7, 8 आरो 9 जानुवारि खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंजानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 51थि बोसोरसालिया जथुमानि खामानिया 90% जोब्बाय होनना फोरमायदों रायदाव आफादनि आफादगिरि मुस्रि सिनाकान्त बसुमतारी बिथाङा। सानथामनि बे हाबाफारिया मा रोखोमनि जागोन फै जों सिनाकान्त बसुमतारी बिथांनि खुगानिफ्राय मोनथिना लानि। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52 मायथाइनि जि जथुम्मा 7, 8 आरो 9 खालार खालि 2019नि समबार, मंगल आरो बुध बे सानथामनि हाबाफारि लानानै जों जोबोद रंजा बाजायै लाहार फाहार खालामबाय। अलमस्ट जोंहा माने प्रिपारेसना कमप्लिट जाबाय। गतिके जों आसा खालामदों 7 आरो 8 आरो 9 बे सानथामनि हाबाफारिया जोबोर गाजा गोमजायै जोंनि बे गोजान फोथार कुमारिकाटायाव जागोन, जों बेखौ आसा खालामदों। सानथामनि बे हाबाफारिनि जथुमानि गोनांथिनि सोमोन्दै बिथां बसुमतारीया मा बुङो फै जों मोनथिना लानि। जथुम्माया जोबोद माने बर' हारिनि थाखाय बा जोंनि समाजनि थाखाय जोबोद गोनांथि जादों। जे मानोना बहाय
नेशनेल फेडारेशन अफ निउज स्टेट इन्डियानि गासैबो दाबिदार कमिटिफ्रा बाव फैजोबगोन आरो बेवहाय मोनसे बिथांमोना एक्जिकिउटिभ मिटिं जागोन आरो जोंनि थाखानाय जिखिनि आफाद देलाय आफादाबो सोलायनाय निसय डेलिगेटआव जागोन जथुमानि लांगोनायाव समायना रमायना गेवलां गेवथां बिबारनि साजायथिया बुहुमनि गासै बर' रायजो राजाफोरखौ आखाइ फायखनै गोजोनै बरायदों। जेरैबो जेथिंबो बर' फंबाय बिनानावमोना खामानियाव मुखुब जानानै थानाया बड'लेण्ड खौरांनि केमेरायाव बेबायदिहाय सेबखांजादों। जानो गोनां जथुमानि गाहाय सायनासालिनि सिङाव 300सो हौवासा हिनजावसाफोरा मार्च पास्टनि थाखाय फोरोंथाया सोलिगासिनो दङ। 8 खालाराव जानो गोनां बे मार्च पास्टखौ बबेयाव दिन्थिफुंनाय जागोन बेखौ बसुमतारी बिथाङा रोखायै बेबायदिहाय फोरमायथिदों। नैबे आं गसंबाय थानाय जायगाया मेन पेन्डेल आरो स्टेज आरो बेवहाय प्राय 300 गथ'फ्रा सेंग्रा सिख्लाया बेवहाय मार्च पास्टनि थाखाय रेडि जादों आरो बे मार्च पास्टआ 8 थारिखआव जागोन जेब्ला जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड माने एबसुनि जिथा फ्लेग माने दैखांगोन ओइदिनखालि आफादगिरिनि सिगाङाव बे माबाखौ मार्च पास्टखौ खालामनाय जागोन। जानो गोनां जथुमानि गाहाय सायनासालिया आथिखालनि गोनोखोआरि बुमिनजों बानायजानाय आरो बेनि हालोग एबा केपासिटिनि सोमोन्दै रायदाव आफादनि आफादगिरि सिनाकान्त बसुमतारी बिथाङा बेबायदिहाय बुंदों। आरो बे मेन पेन्डेलाव माने 300 बाय माने 150 बेवहाय प्राय 1000निफ्रायबो बांसिन मानसि जिरायनो हागोन। एनसिसिनि फोरोंगिरि बिथाङा मार्च पास्टनि फोरोंथाया जोबोद मोजाङैनो सोलिगासिनो दङ होननानै फोरमायदों। जोंना दा एनसिसिआव ओरैनो मार्च पास्ट खालामनाया मोजां जाजोबबाय गासिबो ओमफ्राय जोंना 8 तारिखआव मार्च पास्ट जागोन। जानो गोनां मेहेरगोनां जथुमानि जौसांखौ जोबोद मेगनाव नांथाव खालामनाय जादों। जौसांनि सिगाङावहाय गंसे लांदां जौसांबो खालामनाय जादों जेराव 250 हारिमुआरि मोसाखावरिफोरा खेबसेयैनो मोसानो हागोन। मेन स्टेजनि आगोलाव मोनसे अपेन स्टेज दङ जि अपेन स्टेजाव माने जोङो प्राय 250 कालचारेल ग्रुपआ बेवहाय मोसागोन आरो बिनि उनावहाय जा मोनसे मेन स्टेज होदों जि मेन स्टेजाव प्राय जोङो 500 मानसिखौ बरायनो हानाय जिरायनो हानाय मोनसे जायगा जों खालामदों जि जायगायाव ड्रयिं रुम पर्यन्त दङ गतिके जों आसा खालामदों जोंनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय जिरायनानै मोजां मोनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिरा बिरहोनायनि थागथियारि खालामनाया आबुं जानायनि फारसे बेवहाय रायदाव आफादनि आफादगिरि सिनाकान्त बसुमतारी बिथांनि बुंनो गोनाङा मा फैजों मोनथिना लानि। नैबे जों जि गसंनाय जायगाया फिरफिला देखायनाय जायगा बेवहाय आफादगिरिया मानाव गेदेर आफादगिरि प्रमद बर'आ फिरफिला देखायदों बेनि लोगोसे 32 माने डिस्ट्रिक्ट कमिटियाव बेवहाय आफादगिरि एबा नेहाथारिया बेवहाय फिरफिला देखायगोन आरो बिनि आगोलाव जोङो मार्च पास्ट खालामो। आं दहायबो बुंखांसै बेवहाय 300निख्रुइबो बांसिन जोंनि मार्च पास्ट एनसिसि ग्रुपआ बेवहाय मार्च पास्ट खालामगोन आसा खालामदों बेयो जोबोद समायना जागोन आरो। 52थि बोसोरसालिया जथुमायाव फैनो गोनां भिआइपि आलासिफोरजों लोगोसे जायगायारि आलासि फज'नायनि बेबस्थाखौ जोबोद मोजां खालामनाय जादों। आलासि बिथांमोना थानाय जानाय बायदियाव जेबो उसुबिदा मोननाय नङा होनना रायदाव आफादा आसा थिदों। गेस्ट हाउस जोंना मार्टियास जलेश्वर बसुमतारीनि नामाव जों गेस्ट हाउसखौ खालामदों। जोंनि आलासि जेसेबां आलासि जों लेंहरदों बे आलासिखौ जों बेवहायनो रिसेपसन खालामगोन। जों बाहेरानि आलासि आरो जोंनि जिखिनि लकेल जिखिनि आलासि दङ बे आलासिखौ जानाय लोंनाय आरो थानाय एभ्रिथिं फेसिलिटि जों बेवहाय एरेन्जमेन्ट खालामदों। गतिके आं आसा खालामदों आलासिफ्रा जानाय लोंनाय एबा जिरायनायाव खुनु उसुबिदा जानाय नङा। चिफ गेस्टफोरनि जिरायखुलिखौ जोबोद साबना हामना खालामनाय जानायखौ नुनो मोननाय जादों। स्पेसियेलि जोङो जेब्ला माने जोङो चिफ गेस्ट लेंदों एबा बाहेरानिफ्राय जायफोर आलासि फैगोन मोजां मोजां आलासि बे आलासिनि नैबेखौ जों जिरायनाय आरो जानाय लोंनायनि थाखाय बेबस्था खालामदों। जथुमानि दिन्थिफुंसालि एबा एक्जिबिशननि साजायथिया नोंथांनि गोसोखौ खावनानै लांगोन बादि रायदाव आफादनि मावथिफारिया खालामनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। फै जों बेनि सोमोन्दै बिथां सिनाकान्त बसुमतारी बिथांनिफ्राय मोनथिना लानि गुवारै। आं गसंबाय थानाय जायगाया जोंना एक्जिबिशननि गेट जोंनि रुंसारि आंनि लोगोमोन पुर्णश्याम ब्रह्मनि मेमरियेलि जोंनि एक्जिबिशन बानायदों एक्जिबिशन गला आरो बे एक्जिबिशन गलाया ओरैबायदि मानसिफोरनो आकर्षण खालामदों। बेवहाय 350निख्रुइबो बांसिन गला स्टल बेवहाय दङ। गभर्नमेन्ट सेक्टर आरो प्राइभेट सेक्टर आरो पार्सनेल सेक्टरनिफ्रायबो गला दङ बेवहाय आरो गतिके बेवहाय ट्रेडिशनेल गलाबो थाबाय। दिन्थिफुंसालि सिङावनो मोनसे जौसांबो खालामनाय जादों जाय जौसाङाव बायदिसिना मोसानाय मुसुरनाय हारिमुआरि दिन्थिफुंनाय जागोन होनना बिथां बसुमतारीया फोरमायबावदों। दा नैबे आं गसंबाय थानाय जायगाया मोनसे एक्जिबिशननि बिथोराव गेजेर जायगायाव आं गसंनानै दङ। बेवहाय मोनसे डेक'रेटेड जायगा मोनसे बानायनाय जादों डेक'रेसन आरो बिनि लोगोसे खाथियाव थानाय जे मेन स्टेजाव जोङो खाथियावनो दङ। 500निबो बांसिन बिगा हाखौ जों माने कभार खालामनानै लादों
खाथियाव थानाय जितु स्टेज बे स्टेजाव माने मोसानाय मुसुरनाय थागोन नुजाथिनो गोनां दालाय आफादफोरखौ रायदावनो थाखाय रायदाव आफादनि गाहाय मावफुलिखौ लामानि सानजाथिंजाय गंसे फोथाराव खालामनाय जादों। मोनजि दालाय आफादफोरनि मावफुलिसा खालामनाय जादों आरो लोगोसे रैखाथि बिफाननि थाखाय पुलिस कन्ट्रोल रुमबो बेवहायनो दङ होनना रायदाव आफादनि आफादगिरि बिथाङा फोरमायदों। बे जायगाया जोंनि साब कमिटिनि मावखुलिनि लोगोसे जोंनि आरसिनि मेन अफिस बियो मोनजि साब कमिटिनि अफिस दङ बिनि लोगोसेबो पुलिस कन्ट्रोल रुम दङ बेवहाय आरो इमारजेन्सि एन्ड फायारनि जों कन्ट्रोल रुमनिबो बेवहाय अफिस दङ। डेलिगेट हलनि लांगोनाया नोंथांखौ मेगन थिफायगोन जेब्ला नोंथाङा बे जुथुमानि थान्दै मेलाव बाहागो लानो फैगोन। बे डेलिगेटआ जाबाय जायगाया बाराजा बाथौ आश्रमनि जायगा। 57थि बोसोरसालिया जुथुमानि बयनिख्रुइबो गोनांथार बाथ्राफोरखौ सावरायलायनायनि थाखाय 7000 थान्दैफोरा जिरायनानै सावरायनो हानाय बादियै गंसे थान्दै बादा लुनाय खामानियाबो फ्राय जोबनायखौ नुनो मोननाय जादों। बे थान्दै बादायावनो बर'नि राजखान्थियारि जेंनाफोरा सुस्रांजागोन होनना रायदाव आफादनि आफादगिरि बिथाङा आसा फारिदों। देग्लायनि 52थि खुंगा जे मायथाइनि जे बोसोरारि जुथुमानि जितु डेलिगेट मेन डेलिगेटआ बेयावनो जागोन। 2000 डेलिगेट थागोन बेवहाय। देग्लायनि गुरुत्वपूर्ण बाथ्राया जाबाय मा देग्लाय जिहेतु थार्ड मिटिं सेसन गतिके फ्राय डेलिगेटआ आरो अबजार्भारा बेवहाय हाबजोबगोन आरो बर'नि जि समस्या बे समस्यायाबो फोजोबस्रांनो हाहैगोन होननानै जों आसा खालामदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। 2 डिसेम्बराव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा होनाय प्रेस बिबुंसारखौ मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायदों। बिथां बर'आ होनाय प्रेस बिबुंसारनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला हाग्रामाया बड'लेण्डनि हेंथायै बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै बिथां लेङाइ आफादगिरिया गोख्रों रावजों सोंखारिदों। तो আজি तारिखत जोवाकाली हाग्रामा महिलारी डांगरियाय हि केबिनेट सिद्धान्तक लई जिखिनि मन्तव्य दाङि धरिले तो आमी निखिल बर' छात्र खण्डर পৰা আমি তেওঁ तीव्र भाषारे आमी बरिहना दिसु धिक्कार दिसु। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि ओनसोलनि सिङाव थानाय सामारपुर गामिनि प्रणब कुमार बसुमतारीनि फुख्रियाव सिनाय मोनै ना थाफैनायखौ नुनानै बिथां बसुमतारीया गोसोआव जोबोद गोमोहाबनायजों लोगोसे गोजोननाय मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। सिनाय हायै फाख्रा सिख्रा नानि महरा नुनायाव नायथावथाव। बिथां बसुमतारीया गाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा बे नाखौ माब्लाबो हाखराव एंगाराखैमोन। बे नाखौ हमगिरि बसुमतारी बिथाङा बे नाखौ भुटाननिफ्राय फैनानै हाखराव हाबफैदों होनना आन्दाज खालामदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों क'क्राझारनिफ्राय भबेश कुमार बसुमतारी बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।